Mari besar sih. Safe journey, sir. Safe journey. Best of luck. Halo लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायलायबाय आरोना दाथ' नुबाय दंखायो चेनेलानो भिउसानो फैला आरोना आंनाबो नोंथाङा 18 बोसोरनि गाहायाव जाय जिमेल खुलिदोंमोन बिसोरनिसिम आंनि भिडिअआ नटिफिकेसन थाङाखै आरोना आरो दा आङो सोरनि सायाव आपडेट लानानै फैदों मिन्थिखाबाय आरोना इन्ट्र भिडिअ आरो थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना फुल नायनानै लाबा मिन्थिनानै मोनगोन आरोना भिडिअखौ बेखायनो स्किप खालायासिनो फुल नायबानो जाबाय आरोना लोगोफोर फार्स्टआवनो नायनानै लाग्रोदो नै Safe journey, sir. Safe journey. Best of luck. Bella. Bella. भैया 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 इस साइड पे मत जाइए इधर करेंगे ठीक है इसे मत जाइए हम क्या नाम सानी सानी साहब बैलेंस साहब बंद Sir, is not good. Oh, okay. Thank you. Safe journey, sir. Okay, then. ठीक है हो गया चलो चलो हो गया चलो আমি 오신 하나에 अलि यता आउनु म झुन्डिँदै जानु आउनुभयो कि क्या झुनेर जाउँ त्यो रोडमा झुनेर पुगिहाल्छ नि एकछिन मजासँग आधा घन्टा भित्र राख्नेमा आधा घन्टा बसेर पुगिगयो
बेनोमोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ नोंथांमोनाथ' नुखादों हाग्रामा सारा एलिफेन्टआव गाखोबाय आरोना हेलिकप्टाराव गाखोजेनबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय आरो नोंथांमोना आंनि ब्लग चेनेलनि लिंकखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनदों थांनानै साबस्क्राइब खालामनानै लायथां ब्लग चेनेलावबो नोंथांमोना जेसेबांखिनि नैबेयाव सापर्ट होदों आपडेट होग्रा चेनेलाव ब्लग चेनेलावबो एसेबांखिनि सापर्ट खालामहैबानो जाबाय आरोना नोंसोर साबस्क्राइब खालामबासो नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो ब्लग भिडिअ लाबोनो एसे गोसो जागोन आरोना ओंखायनो नोंथांमोना थाबैनो थांनानै साबस्क्राइब खालामनानै लायदो आरोना ब्लग चेनेलखौबो आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआथ' बेनोमोन नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा आपडेट होग्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय